नोङो दायो बुंनाय सिफुंनि खोलोब जा रिंसारथि फारिनि खोलोब बेखौ मोननैसो बाहागोआव रानदोंमोन मा मोन हाइजें हायजा ओमफ्राय जौखं बिनिनो मोनसे बिदिन्थि सोदोब रिंसारथि बिनिनो मोनसे रिंसारथि फारि बुं जौखोनि दे बुं सांरेंगं बेनिफ्राय बारा गोनो गोथो जायाखै जायाखैथ' आरो मालाय गोरोंना मालाय आखाइ मा होनो सा सोदोबखौ जोङो बबे आखाइनि बबे आसिखौ हगारनानै मोनोमोन गिबि आखाइनि नैथि आखाइखौ नों फार्स्ट खालि फैदोंना फैयाखै थाल माखौ बुङो थाल सोदोबखौ सोरनि न'खराव मोनो गिबि सिफुंनि जा रिंसारथि फारि सुरलां फारि आरो सिन फारि बेखौ रोजाबलाय बुंलाय रें सोदोबखौ बबे न'खराव मोनोमोन सोरनि न'खराव सम आरो देंखोनि मेथाइखौ रोजाबलाय जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया जिरि जिरि बोहैलांदों दोंसि बोरसिया जिरि जिरि बोहैलांदों दोंसि बोरसिया बेयावनो टेन नाम्बार थांगोन दायो सिफुङाव नोङो बिदिन्थि होलाय जेब्लायबो सां आरो मा सां आरो मा बे सोदोबखौ बबेयाव आसि बुबा मोनोमोन सिफुङाव देखायलाय सां आरो मा सांखौ बेयाव गोसा सुबा मोनो ओमफ्राय माखौ बेयाव मोनो ना सिफुंनि जा जिउ लामाया माखौ होनो बबेखौ ओमफ्राय सिफुंनि गुदुङा गुदुं बेसे होनदों माखौ लाना बुंदों होमबा बैलाय माथो बैफोरलाय माथो बैफोर रिंसारथि गुदुं ना दायो जोबथा कुइसन बागुरुम्बा मोनबेमोन नोंसिना बागुरुम्बायाव जोंहा मोनबेसे बिसान थायोमोनलाय 12 बिसान ओमफ्राय मोनबेसे बोखावथि थायो मोनसे बोखावथियाव मोनबेसे बिसान थायो से बोखावथियाव मोनबेसे बिसान थायो दे बागुरुम्बा मेथाइखौ ससे रोजाबदो बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जात नङाबोला खुर नङाबोला खाबोरोम हमनानै बामनानै लागोमोनखा हाय लोगो लागोमोनखा बरिया दै जिरिखौ रोजाबलाय दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि हाय जिन्जिरि जागोन दे